बीमा हादरनि थाखाय गावनि जिउखौ बाउसोमनानै भारतीय रौनिया हानजायाव 28 बोसोर खामानि मावनाय दानसोरां गयारिया आजिरा लाबाय। तामुलपुर जिल्ला पूब झारगाव केकेरकुसी गामिनि इन्डियान आर्मी कर्प्स अफ सिगनेल्स दानसोरां गयारिखौ दिनै गामिनि रायजो राजाफोरा दोलै नोगोरै बरायदों। थांनाय 1997 इं मायथाइनि 25 जुन खालाराव इन्डियान आर्मियाव हाबहैनानै बीमा हादरनि रैखाथिनि थाखाय गोबां अपारेशनफोराव बाहागो लादोंमोन दानसोरां गयारिया। बिथाङा 1999 इं मायथाइनि कारगिल दावहानि समाव बाहागोदारि महरै जम्मू काश्मीराव दंमोन। बेजों लोगोसेनो बायजोआरि हादर साउथ सुदानाव भारत हादरनि पीस कीपिं मिशनाव थांदोंमोन कर्प्स अफ सिगनेल दानसोरां गयारिया। कर्प्स अफ सिगनेल्स दानसोरां गयारिया इन्डियान आर्मियाव 28 बोसोर खामानि मावनानै आजिरा लानानै फैनायखौ गोजोननायजों रंजा खुसियै बिथांनि अनजालि बिसि निजोम गयारि, गामिनि रायजो राजाफोरजों लोगोसेनो बै ओनसोलनि रायजो राजाफोरा बेम पार्टी लानानै दोलै नोगोरै बरायदों आरो मान बावदों। गावनि अनजालि बिसि निजोम गयारिया आथिं सुनानै होदों, आफा बोराइ बाथौनि सेराव आरज गाबदों, नखराव केक हानानै रंजादों आरो जै इन्डियान आर्मिनि स्लोगानजों लामा लामा गोमसारहोदों। ओरैनो सुबिदार दानसोरां गयारि 25 जुन 1997 आव आं कर्प्स अफ सिगनेल इन्डियान आर्मियाव जइन जादोंमोन। आंथ' बेखौ बुंनानै फोजोबनो हाला, फेन्टास्टिक, माने लट अफ फेन्टास्टिक। जेरैबायदि रायजो राजाफोरा आंखौ दिनै बरायदों, आं माब्लाबाबो सानाखैमोन बेखौ। दिनै बिथांमोननि अननाय, बिथांमोननि क्राउड जानानै, बिथांमोना खौसे जानानै आंखौ जि बरायबाय दिनै न'आव फैनायाव, आरो आं आरो गोजोननायखौ बुंनानै फोजोबनो हाया ओरैबायदि। आरो आङो बेखौनो आफा बोराइ बाथौनाव बेखौनो आरज गाबहरो जेन आं मोजां फैनो हाबाय आरो रायजो राजाफ्रा आंखौ इसेबां बरायफैबाय। लोगोसेनो आं दा फैनानै रायजोनि माखासे मोजां खामानि मावनो हागोन आं बेखौ मिजिंथियो आरो आफा बोराइ बाथौनाव आं बोर बिहरो जेन आं गामिजों लोगोसे समाजखौ, हारिखौ एबा आंनि हादोरखौ आं मोजां लामायाव दैदेनलांनो हायो, आं बेखौ मिजिंथियो। आं कर्प्स अफ सिगनेल इन्डियान आर्मियाव दङमोन। आं सासे अपारेटर हिसाबै सार्भिस मावनानै फैदों। आंनि जोबथा डिउटियाथ' बिराद इमाजिं आरो इन्टारेस्टिं। आं जोबथाया मिसामारि, जोंनि आसामनिनो मिसामारियाव दंमोन 77 डिउआव। लोगोसेनो आं बे 77 मिसामारिनिफ्रायनो आं अरुणाचलाव थांदोंमोन। अरुणाचल टावांनि बायदिसिना जायगा, जेरैबायदि चाइनानि बर्डाराव थांदोंमोन। बेहाय जों गोबां माबा माबि जालायदों, बेफोरखौथ' आरो दिनै बुंस'जोबनो हाया। नाथाय जोबोद इन्टारेस्टिं आरो लास्ट पस्टिंआ बिराद मोजांमोन आरो आंनि बे खामानि मावनानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों। आं दिनैनि लाइमोनखौ आं बेखौनो बुङो, डिफेन्सआ डिफेन्सैनो दङ आरो डिफेन्सनि जि डिसिप्लिन्स, खामानि मावनायनि जाय लामा आरो कनसेप्ट, डिसिप्लिननि कनसेप्टआ जिबायदि क्लियार, आं दासिम लाइमोनफोरखौ बुंनो सानो नोंथांमोना बयबो वेलकाम, जइन जाफै, अग्निबिरावबो जइन जाफै। गोबां मोजां अग्निबिरा। बेहाय अग्निबिरखौ बायदिसिना मानसियानो गोबां बुङो अग्निबिरा गाज्रि होननानै, नाथाय जोबोद मोजां। दिनैनि दिनाव जबाव गोबां कम्पिटिसन जाबाय। बै कम्पिटिसन मुडआव जों जुदि एसे कम्पिटिसनावनो जोङो अग्निबिराव फैनानै गावनि लाइफखौ 4 इयार्सनि गेजेराव 22 लाख फैसा लानानै फैनो हायो। 4 इयार्सनि गेजेराव बियो लाइमोनफोरनि थाखाय गोबां मोजां अपरचुनिटिस। नों फैनानै माखासे एन्टारप्रेनारशिप बा फैनानै माखासे बिजनेस फिसा फिलौ बेफोर खामानिखौ मावफैनो हायो। बेनो आंनि खावलायनाय, लाइमोनफ्रा बयबो बाहागो लाफै, इन्डियान आर्मिखौ जइन खालाम। सेभ आवार कान्ट्रि, सेभ आवार नेसन्स। आं बिदिनो दिनै 25 जुन 1997 आव कर्प्स अफ सिगनेल इन्डियान आर्मियाव जइन जादोंमोन। बेनिफ्राय आं जोबोद गोजोननाय मोन्दों दिनै न'आव फैनानै, मोजाङै मोजां न'आव फैनो हानानै। बिनि गेजेरावनो आं बुंनो सानो इन्डियान आर्मियाव आं दिनै 28 इयार्स सार्भिस खालामनानै फैबाय। फैनायनि गेजेराव गोबां जायगायाव गिदिंबाय। बिनिनो गेजेराव आं 99 आव कारगिलनि दावहायाव दङमोन। बे जम्मुनि मोनसे पार्ट जानानै दंमोन जोङो। दावहा थिलिसिम सहैयाखैब्लाबो बिनि जोङो बेक सापर्ट हिसाबै दङमोन। लोगोसेनो गोबां बिदिनो माखासे इनभल्भ दंमन। जेरैबायदि जोंनाव माखासे दं, अपि पेराग्राम, बिदिनो माबा
अपि रायक्षस अपि राइन' गोबां जायगायाव बिदिनो थानानै फैनो मोन्दों आरो जोबोद गोजोननाय मोन्दों जोबोद एक्सपिरियेन्स मोन्दों लोगोसेनो आङो बेजों लोगोसे आं इण्डियान आर्मियाव थानानै आं बिदेशआव थांनायनिबो चान्स मोन्दों फरेनाव थांदोंमोन आं मोनसे साउथ सुदान होननाय मोनसे कान्ट्रियाव बेहाय जोंनि इण्डियानि पिस किपिं मिसन हिसाबै थांदोंमोन बे थांनानैबो जोबोद गोजोननाय मोन्दों एराउन्ड दा वर्ल्ड मेक्सिमाम कान्ट्रिनि सल्जारफोरजों लोगो मोन्दों फ्रेन्डशिप जादों दासिमबो कन्टेक्ट नाम्बार दङ बिथांमोनजोंबो बेखिनियानो आरो आंनि बे जार्निया आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो फोरमायनो सानो दिनै जोंहा आंनि अनसुलि बिसि बिथाङा आंखौ दिनै बरायदों आं ओरैनो बरायनायनि प्लानथ' आंनि गैयामोन नाथाय आंनि बिसियानो गावसोरनि आर'ज हानजा बिसोरनो फोरमायदों लोगोसेनो आर'ज हानजानो फोरमायनाय लोगो लोगो गामिनि मानसिफ्रा मिथिनानै बयबो बे मोनसे उत्सबखौ जयै बरायनाय जादों लोगोसेनो आं जोबोद रोजा रोजा साबायखर जोंहा चेयारमेन बिथां बिरलां बर'खौ लोगोसे जोंनि गामिनि फंबाय बिथां त्रिलोचन गयारि लोगोसेयावनो जोंहा फंबाय धनन्जय गयारिमोन दङ आरो फंबाय सुभद्र आरो गामिनि बयबो रायजो राजाफोरा जेरैबायदि खौसेयै बाहागो लाफैनानै दिनै जोंनि न'आव दसेनि समब्लाबो फैनानै नुजाफैबाय बिनि थाखाय आं रोजा रोजा साबायखर आरो आंखौ गोबां नेनांदों 5 आवार्स ट्रेना लेट जानानै आंखौ नेनो गोनां जादों बिनि थाखाय आं रायजो राजाफोरनिसिम निमाहा बियो एसेनोसै नोंथां थेंक इउ मोनसे समनि मोजां फुटबलार दानसोरां गयारि आदाया आर्मियाव जइन जानायनि सिगाङावबो जोंनि लोगोमोन जोंखौ बिदा फंबाय बायदिनो जोङो गेलेलायोमोन बिथाङा साख्रियाव थानाय समावबो जेतियानो माने गामियाव फैयोमोन होनबानो बिथाङा जिखुनु गामिनि सामाजिक समाजारि खामानियाव आरो बिदिनो रायजो राजानि खामानियाव बिथाङा माने गोसो गुदुं आरो बिदिनो माने गोबां दुखु दाहानि जानाय मानसि बिथांमोननोबो बिथाङा माने दान हरो आरो गोबांनो बेबायदिनो बिथाङा समाजनि खामानि मावनानै आरो जिखुनु समाजाव फैबानो माने जिहेतु समाजनि खामानि मावो न'खराव फैनाय लोगो लोगो बेखायनो बिथाङा बे गामियाव माने पपुलारिटि आरो गामिनि बाहेरायाव बिथाङा जोबोद माने पपुलार आरो बेखायनो दिनै जोंनि गामिनि अनगायैबो नैबे दा वेलकाम प्रग्रामाव गोबां माने गुबुन गामिनि मानसि दङ बिथांमोनाबो मोनसे इन्टारेस्टेडआव खोनानाय लोगो लोगोनो गावबागाव गोसोजों दिनै नैबे माने वेलकाम सेरेमनि प्रग्रामाव फैदों आरो जों जोबोद गोजोनदों आरो बिथांनि बे पपुलारिटिनि थाखायनो जोङो बिथाङा मास मोननै आवगायाव गामियाव माने मोनसे सुथि लाना फैदोंमोन बे समाव जोंहा मोनसे गामिनि बडि चेन्ज जादोंमोन बे बडि चेन्जआव जों बिथांखौ गामिनि आफादगिरि हिसाबै जोङो अलरेडि सायख'नानै दोनखादों आरो बिथाङा बुंदों आङो मास मोननै नांगोन आङो फैगोन आरो मास मोनसे दङ खिन्थु आं माखासे खामानिनि थाखाय आरो मास मोनसे थांबावगोन थेवब्लाबो जों बिथांखौ बुंदों नोंथाङा मास मोनसे जायो मास मोननै जायो नाथाय गामिनि बिबाना नोंथाङा लानांगोन आरो बेखायनो जों जोबोद गोजोनदों जों बहुद हेपिनेस थारमाने गामिनि गासैबो जोबोद गोजोनदों बिथांनि फैनायाव आरो बेखायनो जों दिनैनि प्रग्रामखौ साक्सेसफुल प्रग्राम होननानै जोङो सानदों बेखिनियानो गोजोन्थों